खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसन फिन खेबसे बरबावबाय सबाय माजिया जे भगवान महर लान सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौफोरा जोबोद नायलाबानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आङो ओमफ्राय दिनैबोथ' बिराद सान्दुं गोदो सिख्लायाव ओमफ्राय बेबायदि सान्दुंबाथाय आङो जि गाबनो ओंखारोमोन आरोना माइ गायनांगौबाथाय एकदम सान्दुंखौ आं हाया हाया गोबानो ओंखारलायो ओमफ्राय मा होनो जि मानसिफ्रा ओमफ्राय हाथायाव नुजानानै थायोमोन ना गोसोम जानाया ब्रा फैदो मा फैदो सेन्देल सेन्देल भगवान ओमफ्राय नोंहालाय दिनैथ' साजाबो मोननो हागौ मानसिया साजाबो मोननो हागौ मजाबो मोननो हागौ नोंनि सायावसो बाबा खिन्थु आं होगोन आरो मोननैनि मादाव मोनसेथ' होखाथारनांगोन दायो नायलांबाय था नों फारि फारि दे बानाय बिमा थावाल' बिनि फरायनाया बिमाया लरायबाथाय गैलाबो आरोना टेनसन आंहा दिनै फिसालानि पेपार चेकिं आरोना दाख्लैनि एग्जाम हैनाया दिनै पेपार चेकिं लिंहरबाय ओमफ्राय दा थांगोन आङो एग्जाम हैग्रायाथ' जेबो टेनसन जानो रोङा ओइ एग्जाम होनो रेडि खालामनानै हरग्रायासो टेनसन आरोना बिदिनोसै बिदिनो फरायनायखासै जोंना माथो खालामबावनो बेफोरबो लेकार पेकार अब्लाबो मादि होनानै फैगोन नायनोसै जेब्लानाखि गाव गोसो जानानै फरायथारनांगौ बेखौ फरायनांगौ आं रोंनांगौ होननानै बुजिया अब्लासिम जर जबरदस्ति खालामनो हाया सोरबा गथ'आ मालाय फरायनो गोसो जायो आंनि गथ'आ थाफानायनिफ्राय एसे लरायबानो दहि पानिपुरि जायो हरावहाय गाफुग्राफोरखौ आङो हरावसो न'खौ सुयो नालाय बांसिनानो थिखांनानैसो दोनो आरोना जिङावहाय ओमफ्राय नै फुङावसो बहनो आंना जात जात बुद्धि खालामनानै सोलियाबाबो जायाहाय जोदोद' जानानै थायोना ओमफ्राय नों मा खालामनो आखायाव लादों दे माव आं साहा फुदुंनो आखायाव लादों आरो नों मा सिथों सिथा सेस नायदो गेसखौबो मोनासै बे गैला गावसो मोनासै एकदम गिनांगौसो आरोना टेंकिखौ बन्द' खालामनानै दोनबाय थायाबाथाय गैला बेखौ फिदिंफैलाबाय थायो जारलायानो लाजाला सियारखौबो नागिर खामसालियाव दोनैबाबो खामसालिनिफ्राय लानानै फैयो बियो साहा गरदसेबो सान्थि मोनलोङा आरोना नै लाल साहासो लादोंमोन गोसोम सोमनो फिसाजोना हरलिक्स नांथ'आ दंखायो गैया सनाफोर दिनै आदारा नै दालियावनो आलु होनायसो आलुआबो थुंगेबावबायसो ओमफ्राय नोरैहाय नै खान्थाल बेगर भाजा जायोनो फिसालाया एसे लाब्रा लुब्रा जानो सानबाय बेनोल' गैथारा ओमफ्राय नै जोब्बाय नालाय जोबस्रांजोब्बाय पापराबो बेल'सै बेखौनो जागोन आरोना दिनैहाय एखमबा बेदर फिसा एखमबा बिदि मिरामिस सिम्पोल आरोना सानफ्रामबो बेदर फिसा बहा जाबाय थानो आरो गरमाबो दाउखोथारबाय बिफायाथ' जोंखौ वार्निं हरखाबायसो आरोना जायोबा नाफोरखौनो लाबोनानै जा नांगौबा दाउ दिसिखौनो जा अमा आरो बयलारखौ दाजाथ'सै बिराद गरम मोनगोन नोंसोरो होननानै बेसा दहायनो गावाथ' गरमाव सेला आरोना लिलि लाला ओंखारबाय स्कुलसिम ओइ गेटमेन थ' स्कुटिजोंसो थांगोन आरोना हाब्रु दंबावो ना मायो मिन्थिया नायनांगोनसो चल सान्दुआव अयथासारथार बिराद भिर बयबो फैसावनाय बोरो लोगोआलाय नोंनालाय आब'मोना थुमथाम बयबो बिमाफ्रा नै पेपार चेकिंफ्रा बिमा बिफाफ्रा दानग्ला स्पेलिं मोनसे मोनैनि थाखायनो फुरा लाब्रा नै ओरै बिस्राबो दङ बख'यैनो माबायावसो लांफिननांसिगोन लालेपारायावसो लांफिनसै लाब गैला स्पेलिंखौनो थिक खालामनो हाया आरो मेथ्स भगवान मोनसे फुलनि थाखायनो गोलथि जाजोबो लासिंसिंसो मा नेक्स्ट प्लेनिंआ मा ओरैबायदि गेसावना दा बर'आवल' 48 नै बर'आवनो सोफिननांसिगोन खामानि गैला बिसोर इंराजिनि जात नंला एसे साबसिन स्मार्टसिन जाथों सानबा गैया नै माबा 3नि लाइन माबा लाइन अबा 2नि लाइन थांला जोब्बायसो फिसाफ्रा पिचेसे टप मारिनायनि बे सानै धुब्रि लालियापारानिफ्राय फैनायफोरखौ जोङो लांनानै हारसा मिडियामावसो सोहैनोसै एबा हाबियालियाव गोसो होआबाथाय अबाय फेलखौसो सोङो नुबाय अबाय फेल जादों बेखौसो सोङो मिथिबायना लोगोफोरखौ ओरैबायदि गाज्रि गथ'
मालायनि फेल जानायखौ आंनो खिथाबाय थानाङा सिरिथा मालायनि फेल जानाय पास जानायखौसो खबर गावसिना दे ओमफ्राय गावसिना मोनसेबो फुराबो गैया माबो गैया मा जाबावगोनथाय 3नि लाइननिफ्रायनो दावखोनो हालाय लांलासो 50 नाम्बारनि फरिखा मोनसे नामाल' उफ बिमायासो दाय जासिगोनहाय बिबाजै YouTube चेनेल खुलिनानै नोंहा YouTube चेनेल गैया होमबाबोथ' नोंनाव टप मारिदों YouTubeजों खुनु खोथा गैयाहाय गथ'फोराबो एसे गोसो होनांगौ थांसै ओमफ्राय अबेसो थांगोन ओरै थांजायो दै गैयैजों थांदो बैजों थांदो फैदो फिसा लिरनो हायि फिसा नाम्बार फुरा मोनैखौलाय दुखु जानानै माथो जाबावनो दा बिफानो खिथाहरनो एसे उसुबिदा मोनसिगोन बिफाजोंसो गोग्गोम रायजाहरलाय लांसिगोन आङो टाउनाव थानानै फिसाखौ माबायदि नायदों होननानै बाजै दा बिफानो बारा खिथाहरदो गासिबो फुरा गोजा होनहरदो रायनायालाय राया नैफोर दंखाजोबो नालाय दे मालाय माबागोन बे फरायगोन बे रोंगोन बे देरबा फरायगोन बे होनग्रासो जोंनाथ' मालाबाबो रायहरनाय नङा आरोना फराय बिदि होननाय नङा आंनि एकदम जथाबनानै फोरोंनाय माथा गरम जानायखौसो मानो बांद्राय टेनसन लायो नों होनग्रासो जोंनाथ' थैगोनसो बिफायानो एसेबो रायहरनोबो रोङा नालाय जोंना गियाबो आंखौ आंहासो YouTube चेनेल खुलिनानै आंखौ दाय जानाय बायदि मोनलायलांबाय नाथाय नायबाय आङो बेलेगफोरनि पेपारफोरखौबो जायना YouTube चेनेल गैया बेफोरनाबो बे रोखोमनि आरोना माइसि डाउन जादों होनोब्ला ओमफ्राय जोंना मोनसे प्रब्लेम बिराद रायलायो जाहैदों स्कुलाव बे कमप्लेनखौ आं स्टार्टिंनिफ्रायनो मोनो आरोना मारै खम खालामनो हायो फिसानि रायलायनायखौ सनाफोर सोरबा मिथिगौबा आंनो एसे कमेन्टआव खिथाहरदो डाइरेक्ट बायद'आ लेंहरनानै होनखाबाय बिराद रायलायो होननानै रायलायनांगौखौबो रायलायो जाहैदों मा खालामबावनो बाबा नों बेबायदिबा आंजों थानो मोनला हस्टेलाव थानांसिगोन हस्टेलाव बा थाया बुङो ओमफ्राय सोलायगोन ना मोजाङै बाबा आं खिन्थु बिराद रागा जोंदों आं मोथो जोंखोमानानैबो दङ मा खालामनो न'आव थांगोनसो सोनाफोर आइसक्रिम जानानै नै जिखाबसे बिदानिखौ फ्राय लाबावबायसो नानि आयै मानो बिदि आं जाहो सानबाबो आसु मालाबा आइसक्रिम दखाना बैनि बेयाव फैनानै गरमजों जाबजों गथ'फ्रा जमा फरा सुनायाव बेसेबां मोन्दों बेसेबां मादों खुनु खोथा गैया खिन्थु माने जानायाबो एक्सपार्ट फैस्लाब मोनि फिसाजोखौ फुथुबाय आरोना आङो ओंखाम जाननानैहाय ओंख्रिफोरा दहायनो संनांखादों नालाय जानोसै ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय माथो होनबावनो टेनसन जाखायो नङा होमबा बयबो आंहाबो बे एसे टेनसनानो थाथ'सिगोनलाय एसे गोबाव सम YouTube चेनेलफोरखौसो बन्द' खालामथ'नांसिगोन नामा आंथ' फोरोंनाय समाव फरायनाय समाव मबाइलफोरजों लेनदेन लाथाराहाय फिसाखौसो आगोल गोसो होग्रोयो अब्ला माने हनै लिरगिरियानो बोरै खालामहोयो गावफोरबो एसे गोसो होआबा सर्टफोर जोंना बे रायलायबायनानैनो जाहैयो घटनाया बिफाजों गुगागा रायजाहरलायनाय जोंना रायहराहाय होनहराबो माजिथो मोनखो बेलाय दे माथो खालामबावनो होनो ओमफ्राय आं बिफाखौ होनहरबाय आं नेक्स्टनिफ्राय आंनिफ्राय आलदा दोननानैसो नायनोसै मानसिखौ होनना बुंदो आरो आङो हस्टेलफोर गोसोखांदों आङो एसे सेन्स जायो खोमा रायलायनाय मानायहाय एसे मिन्थियो खोमा मानि थाखाय दोनहरदों मानि थाखाय मादों मा सेन्स जानांगौ आंना दिमागाव दा एसे इदि साननाय फैदों आरोना बिफाजोंबो रायलायदोंमोनबो आङो ओमफ्राय फैबाथाय मोजां रायलायनोसै र' आं आगोलावनो बुंखादोंमोनबो आरोना हस्टेलाव दोनहैनोसै नामा माथो नानिखौ लानानै आंबो बिराद दिगदार जागोन होननानै आं माने न'आव थाहैनोसै सानदोंमोन आरोना फिसाजो जानाय लोगो लोगो आङो गामियाव थाहैथ'नानै ओमफ्राय फिसालाखौ 3 बोसोरसो आं हस्टेलाव दोनथ'नोसै बेबायदि सानदोंमोन बिफाया ओमफ्राय गावनो एसेबो दोननो होआ आरोना गावनो दाउदै बायदि अनो फिसाफोरखौ आरोखि अब्लाबो बेना एसे बाराद्रायथार दोनालै बेथ' उन्दैयालाय मा रोंनांगौ होनना नङाबा उन्दै 6 बोसोर 7 बोसोरनिफ्रायनो दोनो बिफानिबा माने गावनो फरिखायाव फैनायाव एखमबा नुफैयोना नों फोरोंनायावनो एथ' जथाबफाबाय थाबाबो गुसुर खासार दुस्थ' बियो आरोथ' हस्टेल बायदियाव थांनानै सोर इसिबां बेखौ थिनथाबबाय थागोन हारसिं फरायनायानो नङा बियो होननानै बिफाना बेबायदि साननानैनो दोनहरनो होआ आरोना आंखौहाय अननानैनो अब्लाबो आङो नै दा नैबे क्लासखौ बारबाथाय नेक्स्टआव दोनगोन बेबायदि मोनसे सानबाय आरो दिमागाव ना एनिवे सनाफोर मा खालामनो जोंनालाय आरो जों माने फिसा फोरोंनो थाखाय थाफैनाया फिसाफोरखौ मोजां फोरोंनो हायोबा मोजाङै जेनेबा नाम्बारफोरखौ नुयोब्ला गोसोफ्रा मोजां मोनो नङा होमबा आंबो जथाबनानै थाफाबाय थानो मोना आरो आइया आंजों जथाबबाय थानो मोना आं हारसिंनो गोसो होनानै फरायनोसै बिदि साननो रोंबासोमोन
मानसिफ्राथ' ओरैनो बुङो सा साज्राङै नाम्बारा मेटार खालामा होननानै बाट नाम्बाराबो मेटार खालामो दा उन्दै समावलाय मा सोलोंनो बिसिना नाम्बारखौनो मेटार खालामहोनांगोन दा बेजोंनो बिसोरखौ सिगि सग' खालामनांगोन नङा होमबा एसे एनै बुजाया जायनो उफ ओमफ्राय माथो खालामनो टेनसन लाबाय थानानै मा जानो ओंखाम जानानै लानोसै नेक्स्टआव एसे मोजां फोरोंबावनोसै आरो मबाइलनिफ्राय एसे बांसिन गोजानाव थाबावनोसै आंबो जानो हागौ आं बायदि बयबो बिमाफ्रा टेनसन जाखायो जाखाथारो दाबो बुहुत बिमायानो है नै जोंनाबो मादि लिरलांखो मादि माखो मोननै फेल मोनसे फेल बिदि होनबाय आरो मालाय जोंना 3ल' खम मोनदों 2ल' खम मोनदों मोनथामल' साबजेक्ट फुरा मोनाखै बिदि होनग्राबो दङ बिदिखौ खोनाबाथाय ओमफ्राय आहा गोसोफ्रा एकदम आयु मानो बिदि होननानै ओमफ्राय बांसिन गावनि लोगो बे हौवासाफोरा बिदिनो गावबादिनो बोरैबा मोनलाबायदों आरोना मा खालामनो मालायनि फिसाफोरखौ माथो बुंबावनो दा आंनानो बिदिबा स' शेयार खालामबाय आं नोंथांमोननो दिनै आंना बिदिनो थांबाय स' जायफोरा आंनो बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय